हाग्रानिफ्राय दंफां दानना लाबोनायाव नेरसोन होननाय सुबुंनि मुं ओंखारनायनि सायाव नेरसोनाबो रुनिकाटा बुर सालियाली ओनसोलनि पन्चानन मुङासो गावखौ थोननायाव बे खामानिनि थाखाय टेनट्रेमाखौ थोननाय जादोंमोन होनना फोरमायो नेरसोना। पन्चानन बसुमतारी थाइजौवारी सारायलि थाइजौवारी। हाग्रानिफ्राय दंफां दानना लाबोनायाव एनजिअ'आ लोब्बा दं होनना सोराङाव फैनानै दा नेरसोनाबो पन्चानन मुङासो गावखौ थोनदोंमोन होनना फोरमायनायनि उनाव सोरनि मुं ओंखारबावो समासो फोरमायसिगोन। बे खामानिनि आन्दोआव सोर सोर लोब्बा दंमारो? जायनाखि बे दावरावखौ लानानै टेनट्रेमा बेयो आंखौदि बे दंफाङाव इनभल्भ दं होननानै बुंनाय जादों। बेखौबो आं माने बे मानसिखौबो आं डाइरेक्टलि हानो थिननाय जादोंमोन थिननायालाय, ओमफ्रायो सासे मानसियासो आंखौ थिननाय जादों, बेयाव आं जेबो लोब्बा गैया। ओमफ्रायो जे मानसि आंखौ थिननाय जादों बे मानसिनि नामा पन्चानन बसुमतारी, बेल' आंनिफ्राय बुंनांगौआ। थारमाने बे दंफां हानायाव नों गैया, जेबो गैया? आं जेबो लोब्बा गैया। मा होननानै थिनामोन नोंथांखौ? आंखौथ' बे जास्ट हानोल' थिननाय जादों, जेबोथ' बुंनाय जायाखै बेहाय। बबेयाव हानो थिनामोन? बेखौ बियो सिलेकाव हानो थिननाय जादोंमोन। बेनाव नाम्बार जेबो गैयैखाय आं बिसोरखौ थिननाय जादोंमोन। बेल' आङो थाइजौवारी होननाय जायो बिनि गामिखौ। सारायलि थाइजौवारी। रुनिकाटा सारायलि ना? औ औ। नोंथांखौ थिननाया सोर? पन्चानन बसुमतारी थाइजौवारी होननाय जायो, सारायलि थाइजौवारी। मा मावो? मावनायाथ' ओरैनो बिजनेस मावलाबायो मानसिया। बे एनजिअ'नि दंफां खावदों होननाया बे बेसेबां सैथो? नोंथांनि जिखिनि नोंथांखौ थिननाय जों माबायदि लोब्बा दं? बेखौथ' आं क्लियारै बुंनो हानाय नङा, आं जेबो मिथिनाय जायाखै बेखौ। नोंथांनि गोजौआव मानसि दंबावो नामा? आंनि गोजौआवथ' रावबो मानसि गैला, जा थिनग्रा मानसि आं बेखौल' मिथिनाय जायो। बे सोरनि मानसि? बेथ' मानसिया फेरेंगानि मानसि दां मानसिया। ओरैनो सोर लायगोन, माब्ला लायगोन बेफोरखौ मा माबाफोर खोन्थादों नामा? आं जेबो खोन्थानाय जायाखै बेखौ। जास्ट बियो बुंनाय जादों, आंखौ हानोल' थिननाय जादों आरो। नोंखौ थिनग्राया माने सोरनि अथ'रिटि मोननानै नोंखौ थिनदों होननानै नोंथाङा मिथिनांगौ? बेखौथ' आं जेबो मिथिया, जायखिजाया आं पन्चानन थिननायखाय हानायल' जादों आरो, हानो थिनहरनायल' जादों। बेसेबां होयोमोन हाग्राफोरनो? हानाया बे हाजिरा मावो जाग्रा बिसोरो 5,000 खरि होनना बुंनाय जादों ट्रेक्टर गंसेयाव। औ। 8 ट्रेक्टर 40। बेसेबां बुरजा हादों होननानै मिथियो नोङो? 8 ट्रेक्टर हानाय जादों होनना मिथियो। बेसे गोबावनिफ्राय बिदि खामानिया सोलिनाय, थिननाय खामानिया? आंथ' फार्स्ट टाइम खोन्थानाय हिसाबै बेखौल'सो फार्स्ट टाइम मिथिगौ जाहैबाय। আমিতো কিছু নাই, এডভান্স নাই, যেহেতু আমি পঞ্চানন বুলি কয়, এইটো ডাইৰেক্টলি আমি কৈছিল পঞ্চাননটো খাতি বাদ দে এনেকুৱা কৈছিল, আমি অৰ্ডাৰ দিছিল। ক'ত খাতি বাদ দিছিল? চেলেকা চাইডত খাতি বাদ দিছিল। চেলেকা এই গোবৰ চাইডত? কিমান খাতি বুলি কৈছিল? অলপ চলপ যেনিবা 5 ট্ৰেক্টাৰ 7 ট্ৰেক্টাৰ বুলি কৈছিল, আমি 8 ট্ৰেক্টাৰত পাইছিলোঁ, কথা পাইছিলোঁ আমি। পঞ্চাননটো পাব্লিকেই মানুহ, যেনিবা পাব্লিকেই মানুহ। খাটাৰ পিছত খাটটো কোনে আনিব এইটো কৈছে নেকি আপোনাক? নিজেতো কৈছিলোঁ, মই আনিব কৈছিলোঁ। আপোনাৰ যোনে অৰ্ডাৰ দিছে তেখেতৰ ওপৰৰ কোনোবা অৰ্ডাৰ দিছে নেকি? হা? আপোনাৰ যোনে অৰ্ডাৰ দিছে, পঞ্চানন অৰ্ডাৰ দিছে, পঞ্চানন বুলি আপুনি অৰ্ডাৰ দিছে বুলি জনাইছে, ইয়াৰ ওপৰত কোনোবা অৰ্ডাৰ দিছে নেকি? নাই, আমাৰ লগতো কোনো নাই, পঞ্চাননে মাত্ৰ আমি অৰ্ডাৰ দিছোঁ।